Hi everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आं गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि दिनाथ' सरस्वती दिन लोगोफोर, ओमफ्राय दिनै सरस्वती फुजा दं आरोना। ओमफ्राय आं दायो गामियावनो आवथि होनो थांगासिनो दं आरोना सरस्वतीनि नामै, बिमा सरस्वतीनि नामै। ओमफ्राय आं न'आव फुजा होनानै फैखांबाय। ओमफ्राय आं इसेबां मानि भिडिअ लाबोबाय थायासै, ओमफ्राय भिडिअखौ दासो स्टार्ट खालामदों लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। स' नोंथांमोनजोंबो जा एसे हायो देखायनो शेयार खालामनो नाजानोसै। ओमफ्राय आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर। भिडिअ होनायाबोथ' बिराद गोबाव लेट जागासिनो आंहा। ओमफ्राय आं माने उदालगुरि थांदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय मैया हरावसो सफैदों आरोना। ओमफ्राय दायो सफैग्रोमोना फैगासिनो आङो सरस्वती फुजा होनो थांगासिनो दं आरोना। फुङावनो सिखारबाय, ओमफ्राय रेडि जाबाय, न'आवबो फुजा होबाय बिमा सरस्वतीनो। ओमफ्राय दायो आं लोगोसे फरायसालियाव जोंनि गोदोनिफ्रायनो फरायनानै देरबोबाय बे फरायसालियावनो। ओमफ्राय दायो बे फरायसालियावनो माने आङो आवथि होनो थांगासिनो दं आरोना बिमा सरस्वतीनि नामाव। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ। स' थ' लोगोफोर बिदिबा नाय लोगोफोर, दासिमबो खुवायानो खाराखै आरोना। ओमफ्राय एकदम आं थाबायगासिनो दङ। जोंहा न'निफ्राय बारा गोजान नङा, ओइसेहाय थांनांगौ। बे लामाजों थांबानो मोनो आरोना। दायो आं बेजोंनो थांगोन। ओमफ्राय जोंहा गामियाव नै लोगोफोर नैबावहाय माइ गायगासिनो दं आरोना। गोजां बोथोरनि माइ गायदों बिसोरहा आरोना। गायखांलायबावैसो खावसेयानो। आंहा माने उदालगुरि थांनानै मिन्थियाखै। ओमफ्राय नै दिनै समबार बाराय, दिनै बाजार दं आरोना। दायो मानसिफ्रा टट'जों बाजाराव थांगासिनो, थांलाय फैलाय। मोनायाव दायो थांगासिनो नै जोंहा गामियावनो। गामियावबो लोगो लाहरदोंमोन नागिरदों जोंहा देलायनो एकदमबारे बिराद साइस नुदों जोंखौ दाइन लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना स्कुलसिम। जोंना एलपि स्कुला बेनो आरोना, जों गोदो फरायलांनाय स्कुला बेनो उन्दैनिफ्राय देरनानै। नैबे गोमोआ जाहैबाय ICDS नि आरोना। ओमफ्राय बैयो जाहैबाय 1 निफ्राय 5 सिम दं आरो बाहाय। बेयावनो जों गोदो फरायदोंमोन। इसिबां माने गामिनिखाय साजायासै नै सेंग्राफ्रा बारा साजायफैयासै आरोना, उन्दै मन्दपखौल' बानायफैबाय। ओमफ्राय नै लोगोफोर आथिं सुनानै लाग्रोनोसै जोङो कलावहाय। साथामजों फैदों नालाय जोङो। ओमफ्राय नै लोगोफोर जागायनोसैमोन नालाय जों थाखि समावनो सफैबाय आरोना। बन सिरि जाबखांजोब्बाय, गासिबो नै सारि जिरायजोब्बाय आरोना। उन्दै गिदिर बयबो, बिमा बिफा बयबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंबो जिरायफानोसै। दानिया आर'ज मेथाइ खनसिगोन आरोना लोगोफोर। फै बिमा फै नुजाफै गोथार मोखाङै, फै बिमा फै नुजाफै गोथार मोखाङै, गुगुरुं खुलुमनानै नोंनि आथिङाव आर'ज गाबो जों बिमा आखाइ खबजबै, नुजाफै गोथार
दानिया आर'ज मेथाइखौहाय खनखांबाय ओमफ्राय दायो जयग' होसिगोन आरोना लोगोफोर आइ बिमा सरस्वतीनि नामाव। ओमफ्राय जोंबो सारियाव जिरायजोब्बाय गासिबो उन्दैफोरनि गारजेन बिमा बिफा आरो जोंबो लोगोसे जयैनो आरोना। बयबो खाथियाव फैदो। जेबो मुङा गैया नोंनिनो सोरजिनाय नोंनिनो महर गासिबो मुवाफोरखौनो नोंनो जोङो जा एसे बुथुमनानै मोनदों बेखौनो नोंनो होनो सानदों। आइ आफा महरै नाजावनानै गोजोनदों जोंखौबो गोजोन खालामहरदों नोंखौनो जों आबुं जोंमा महराव गले गले खुलुमो। ओमफ्राय लोगोफोर आङो सरस्वतीयावहाय थांनानै न'आव फैफिनबाय आरो दायो फ्रेस जानोसै। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो भिडिअखौ आङो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय। एसेबां माने देखायबाय थायासै आरोना आङो जास्ट एसे देखायबाय। स' नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय। बेनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।